हेल' गाइस, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो मोनसे एप लाबोना खोन्थानो नागिरदों। एप लाबोदो आरोना नोंथांमोननो आर्निं एप। बे जाहैबाय माने 1 मिनिटावनो नोंथांमोना 80 रुपिस खामायनो हागोन लोगोफोर। साइन आप खालामनाय लोगो लोगोनो 50 रुपिस मोनखागोन आरो मेट्स गेलेनानै 80 रुपिस जाहैगोन। आरो नोंथाङा दुबारा बिदिनो खनले गेलेबाय थाबा मोनबाय थागोन लोगोफोर, देरहानांगौ आरोना। ओमफ्राय नों दा फार्स्ट ओरैनो फ्रि आर्निं मोनगोन नोङो। देरहालायनाङा, जेबो मेट्स गेलेनाङा, ओरैनो साइन आप खालामनांगौल'। नोंनि नाम होनांगौ, ओमफ्राय नोंनि नाम, मबाइल नाम्बारखौ होग्रोदो फार्स्टआव, OTP होदो, नाम, ओमफ्राय नोंनि इउजार नेम, जिमेल ID होदो। ओमफ्राय बेनि उनावनो नोङो 50 रुपिसखौ मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय गाहायाव ओरै 50 रुपिस देखायखागोन। बेखौ आं दा नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। स्क्रिनाव नायलांबानो जाबाय, नोंथांमोना देखायलांगोन। 50 रुपिसाव ओरै थुना हो, होमबा नोंथांमोना मोनगोन। ओमफ्राय दा बे माने 1 मिनिटावनो 50 रुपिसखौ मोनगोन आरो 80 रुपिसखौबो मोनगोन लोगोफोर। बेखौ दा बोरै खालामनांगौ आं नोंथांमोननो खोन्थालांसै। नोंथांमोना बे एप्सनि नामानो जाहैबाय ट्रुप एप्लिकेसन लोगोफोर। बेयो प्ले स्ट'राव एभेलेबल दं। थांनानै माबा डाउनलड खालामना लादो। ओमफ्राय आरो नङाबा नोंथांमोना मिन्थियाबो जानो हागौ, ओंखायनो आं डिसक्रिपसनाव होना दोनखागोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै थुदो, ओमफ्राय डाइरेक्ट प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय। लोगो हारसिं थांखागोन नालाय, अलरेडिनो डाउनलड खालामदो। ओमफ्राय दे लोगोफोर, दानिया नायलांबाय थादो। खालि नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर। दानिया आङो प्ले स्ट'राव फैबाय, ओमफ्राय ट्रुप होननानै सार्च खालामबाय। नैबेनो इनस्टल जाबाय। अपेन खालामदो। अपेनाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोननाव देखायगोन, नोंनि मबाइल नाम्बार बिगोन, ओमफ्राय OTP फैगोन। नोंनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। ओमफ्राय बेनि उनाव नोंनि नामखौ सोंगोन, नोंनि नामखौ होदो, ओमफ्राय इउजार नेम लाखिदो, जिमेल बिगोन, जिमेलखौबो होदो। ओमफ्राय बेफोरखौ होखांनायनि उनाव गाहायाव थुदो, कन्टिनिउ होदो, ओमफ्राय लोगो लोगोनो बनासखौ मोनसिगोन नोङो। अलरेडि मोनखागोन आरोना। गाहायाव 50 देखायगोन। ओमफ्राय बिदिनो गावसोरनो थुनो खोन्थाखागोन। बेयाव थुनानै बिसोर अपसन होखायो, बेयाव थुनानै सिन देखायखायो। थुलांबायल' था, ओमफ्राय नोंथांमोना होमबाना 50 रुपिसखौ मोनसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दानिया बेखौथ' नोंथांमोना हागोन दा लोगोफोर। ओमफ्राय दा नै बे गेमा मोनसे माने माबा आरोना लोगोफोर। नै 9:15निफ्राय 15:30सिम 3:30सिम आरोना। ट्रेडिङानो बेबो मोनसे ट्रेडिं बायदि एखे, टाइमा एखेयानो। ट्रेडिंजों एखे बिदि टाइमा। ट्रेडिंनाबो 9:15 to 15:30, 3:30सिम। दानिया लोगोफोर नै ओमफ्राय नोंथांमोना 50 रुपिसखौ मोनबाय दा लोगोफोर। ओमफ्राय नैबे वालेटाव थुजायो, आंना एक्टिभ जानानै दं। नोङो एमाउन्ट एडबो खालामनो हायो, फैसा सोनो हायो। ओमफ्राय नोंथाङा नै लोगोफोर रेफार खालामनो हायो बेयाव। नों दा नै आंना दा दहायनो खुलिखांखाबाय नालाय, आवगायनो खुलिखांखाबाय नालाय लोगोफोर। नैबे प्लेनाव @50 रुपिस ना, बेयो नोंसोरना बै गोजौआव देखायगोन। बेयाव थुदो नोंथांमोना 50 रुपिसखौ मोनखांनायनि उनाव। बेयाव थुदो। अबयसे दा टाइमा गैला लोगोफोर, सरि। बिदि आरोना, ओंखायनो बेयो आन्दाज गाहायाव थाफैबाय जानांगौ। 3:30सिम आरो गाबोनसो मोनलायसिगोनलाय, गाबोन 9:15निफ्राय 3:30सिम। बेनि गेजेराव नोंथांमोना खामायग'ना लानांगौ आरो। बेयाव नैबेयाव थुनांगौमोन नोंथांमोना, गोजौआवनो मोनखायो। बेयाव थुनानै नै विप्र, ओमफ्राय निफि ना, बिसोर मोननै मादाव अबे मोनसे देरहागोन बिदि आरोना। ओमफ्राय रिलायन्स, आदानि, HDFC, SBI, बे 6टा दंना। नैबे गोजौनिखौ नायग्रो, विप्र आरो निफि ना, बिसोर मोननैनि मादाव बोरै देरहागोन बेखौथ' जोंथ' मिन्थियालै लोगोफोर। ट्रेडिंबो खालामा, माबो मिन्थिया, नोंथांमोनाथ' खालामा। आरो बेखौ ट्रेडिं खालामबाबो जोंथ' मिन्थिया, ट्रेडिं खालामग्राबाबो। आंबो खालामो खालामनायालाय।
खालामबाबो बेखौ मिन्थिया आरो ट्रेडिं खालामियाबो मिन्थिया। होमबा जों बोरै मिन्थिगोन बेखौ? नोंथांमोनहा नैबे उइफ्राव थुदो लोगोफोर। जेनेबा बेखौ लगायना दोन आरोना, बेखौ देरहाहो। ओमफ्राय नैबे 50आव थुदो। ओमफ्राय 50आव नोंना 50ल'सो दंखायो नालाय फैसाया। 50खौ अपसनाव ओरै टिक होदो। ओमफ्राय मोननै अपसन फैगोन लोगोफोर बेनि उनाव आरोना। ओमफ्राय दाथ' टाइमा जोब्बाय आं ओंखायनो खालामनो हायाखै। नङाबा फैसाया ओरैनो थांगोन नालाय। ओमफ्राय गोजौआव उइफ्र देखायगोन, गेजेराव बाय थागोन, बाय अपसन गथानो। ओमफ्राय गाहायाव निफि थागोन। ओमफ्राय बै उइफ्रखौ ओरै थुहाबना लाबोनानै नैबे बायाव ओरै होना होनांगौ गेजेराव, बिनि सार्कोल जायगायाव आरो गेजेराव बाय जायगायाव होना होनांगौ। ओमफ्राय गाहायाव नोंनाव पे अपसन देखायगोन लोगोफोर। पेयाव थुदो नों 50खौ होदोंमोन नालाय, पे होबानो नोंना जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना नैबे माबायाव नोंथांमोननाव लाइभ जाबाय थाखासिगोन। ओमफ्राय नैबे माबायाव नोंथांमोना नायनो हासिगोन। माइ कन्टेस्टआव नै कमप्लिटेडआ नै आं देरहाबाय लोगोफोर। नै आं मायाव लगायदोंमोन होनबा नै लोगोफोर, आं उइफ्रखौ देरहाहोदोंमोन। बेखौ आङो थुहाबनानै बायाव होदोंमोन। हाउ टु प्ले नै लोगोफोर, नै एलाइटेनो आं दानि होननाया नै ओमफ्राय नै पेआव थुदो। नैबेखौ उइफ्र ना, बेखौ ओरै थुहाबनानै नैबे बायाव लाबोदो। थुहाबना होनायनि उनाव नैबे बिदि पे ओंखारगोन। नों बेसेबां लगायदो एमाउन्टआनो देखायखागोन। नों 50 थाखानि लगायदोंबा 50 थाखानि, 100नि लगायदों नालाय 100नि देखायदों। पेआव थुदो। ओमफ्राय नै इट्स ए मेट्स, बिदिनो अपोनेन्टखौ नागिरबाय थागोन। ओमफ्राय इट्स ए मेट्स देखायगोन। ओमफ्राय नोङो माइ कन्टेस्टआव नै नायनो हाबाय आरो आंना नै कमप्लिटेड जाबाय। आं दा नोंथांमोननो गेलेनानै देखायबावगौमोन लोगोफोर, खिन्थु दा माने टाइमा जोब्बायना लोगोफोर। आंबो माने एसे सिगाङाव बानायनो हास्लाबासै टाइमखौ, माखासे रिजननि थाखाय। बिदि आरोना लोगोफोर। हाउ टु प्लेआव नायनानै ला। आरो आं देखायखाबाय, आं खोन्थानाय मथे मावबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना माबा मोनसे प्रब्लेम इसुफोर जायोबा नैबे कन्टेक्ट आसाव थुदो वाट्सएपआव। डाइरेक्ट थांखागोन आरोना। ओमफ्राय बिदि होदो, नैयाव सेन्ड खालामना होदो। दा जेबो प्रब्लेम गैया आरो प्रब्लेमबो जाखाया बेयाव लोगोफोर। बिदि आरो ओमफ्राय रेफारनाव खालामनांगौ लोगोफोर। नोङो रेफार खालाम। रेफार सानै खालामबाथाय नोङो 20 थाखा मोनगोन। 7थामबाथाय 50 थाखा मोनगोन। 12 जन रेफार खालामबा 200 मोनगोन। 30 जन खालामबाथाय फायारबल वाट्स मोनगोन। 30 जन खालामबा 35 बाथाय एपोलनि आइफननि माबा मोनगोन। एपोलनि बै एयारडप्सआ, हेडफना माबाया एयारडप्स ओरै खोमायाव लाग्राया। 40 जन रेफार खालामबाथाय नोङो लेपटप मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय 50 जन खालामबाथाय नों आइफन मोनगोन लोगोफोर। आइफन देरहागोन, चान्स मोनबाय थागोन। ओमफ्राय 100 रेफार खालामबाथाय नोङो केटिएम बाइक गंसे मोनगोन। डिउक केटिएम। बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। नै नोंथांमोननो आं बेखौ डिसक्रिपसनाव होना दोनखागोन। नोंथांमोना नैबे आंनि माबानिफ्राय थुना होदो, लिंकनिफ्राय। ओमफ्राय नैबे आंनि रेफारेल क'डखौ बाहायबानो जाबाय आरोना। बाहायाबाबो नोंथांमोना आंनि लिंकआव थुबानो जाबाय, होमबानो बाहायनाय जाखायो लोगोफोर। बेंकआव फैबाय आङो। लाइभ कन्टेस्टनि स्टार्ट 21 थारिखनिफ्राय जागोन, गाबोननिफ्राय। गाबोननिफ्राय जागोन। 9:50निफ्राय जागोन, स्टार्ट जागोन इयो। 3:30सिम जागोन। बिदि आरोना लोगोफोर। बेयाव बोरै देरहायो नोंथांमोननो देखायबाय। नै प्लेनाव बेबो नै जइन कन्टेस्ट। बेयाव नोङो 19 रुपिस लागोन नोंखौ, नोंनिफ्राय जइन जाना थाबाथाय देरहाबाथाय नों मोनसिगोन आरोना लोगोफोर। जेथिया नोङो गेलेखांबाय ना, नोङो बेयाव थांनानै गेलेखांनानै माइ कन्टेस्टआव देखायदो, थुदो। बिदि देखायखायो। ओमफ्राय कमप्लिटेड बिदि देखायखागोन। टाइम देखायबाय थागोन आरोना आधा घन्टा इयाव मेट्सआ जाबाथाय। ओमफ्राय बेखौ नेदो नोङो, नेनानै ओमफ्राय नों देरहादोंबाथाय इउन देखायबाय, लसबाथाय लस देखायबाय। नै गोथां नालाय बेयो देरहानाय, बेना मालाय जेनबाय नालाय माइनास आरो गोजा। बिदि आरोना लोगोफोर।
ओमफ्राय नोंथांमोना बुजियाखैबा आरो सोंहरबावबानो जाबाय कमेन्टआव। ओमफ्राय बोरै उइद्र' खालामनो होनबाथाय नैबे गोजौनि वालेटआव थुदो लोगोफोर। नै वालेटआ आंना बेयाव दं आरोना। ओमफ्राय बेसेबां दङ आंनाव बेखौ देखायगोन 80 रुपिस। नोंनाव 50 थाखा दंबा 50 थाखा देखायगोन। ओमफ्राय नैबे अपेन वालेट दं। नों फैसाथ' सोआ नालाय लोगोफोर, फैसा सोनाया नै एड केसआव थुदो 100, 200, 500, 1000 अपेन वालेटआव थुदो आगदाखैजा गाहायाव। ओमफ्राय उइद्र' ना, बेयाव उइद्र'आव थुदो नोंथाङा। नोंनाव बेंक एकाउन्ट बिगोन लोगोफोर, KYC जागोन लोगोफोर। नोंनि बेंक नाम्बार बिगोन, एकाउन्ट, IFSC कड। ओमफ्राय बेयाव मोनसे खोथा लोगोफोर, नोंना फन नाम्बारफोरा रेजिस्टार जानाय जाखाजोबनांगोन, होमबासो KYC कमप्लिट जागोन, होमबासो नों उइद्र' खालामनो हागोन लोगोफोर। नोंथांमोना उनाव बुङाबानो जाबाय आंना माथो उइद्र'आनो जायासै होननानै। बेनि थाखाय नोंथाङा KYC कमप्लिट खालामग्रो। ओमफ्राय पान कार्डखौबो होनांगोन नोङो बेंक एकाउन्टनि उनाव। फार्स्टआव बेंक एकाउन्टखौथ' होखांबाय, IFSC क'डखौ होखांबाय, ओमफ्राय साक्सेसफुलि जाखागोन जुदि नोंथांना बे नाम्बारजों रेजिस्टार जानायबा। बेंकआ रेजिस्टार जाबासो जागोन आरोना। ओमफ्राय नोंनाव पान कार्ड नाम्बार बिगोन, पान कार्ड नाम्बारखौ होदो। नोंनि नामखौ बे एकाउन्टआव बिगोन बारु, बेफोरखौथ' होनो हाखायो नालाय होदो। KYCखौ कमप्लिट खालामना लादो। आंथ' कमप्लिट जाखाबाय, आंथ' कमप्लिट खालामखांखाबायानो लोगोफोर। ओमफ्राय दा नोंथांमोना नै उइद्र' खालामना लादो बेयाव लोगोफोर, बिदि आरोना। आं दा उइद्र' खालामना लानि। नै 80खौ आं 80 होखानोसै, उइद्र' थुबाय आं। अ 100 जाथारनांगौ लोगोफोरनि, 100 जानांगौ आरोना। गोजौआव देखायगासिनो ना नै। अलरेडि प्रग्रेस जाबाय लोगोफोर, प्रग्रेसआव जागासिनो नै। इयाव दंना लोगोफोरनि उइड्रल्स मे रिक्वायर आप टु 48 आवार्स फर प्रसेसिं। आंना प्रसेस जानानै दं दा। वी एप्रिसिएट योर पेसेन्स। नों 48 आवार्स लिरनाय दं, नेनांगोन होनदों आरोना लोगोफोर। खिन्थु फैसाया हाबखायो लोगोफोर। नोङो UPI आइडियाव उइद्र' खालामनोबा नोङो UPI आइडिखौ होनो हागोन। बेंकआव होयोबा नोङो बेंकआव उइद्र' खालामना लानो हागोन। दहाय आङो दानि खोन्थानाय बायदि एकाउन्ट नाम्बारखौ होदोंमोन नालाय, एकाउन्टआवसो हाबना थासिगोन लोगोफोर। एखेसो, एकाउन्टआव हाबबाबो बेबो फैसायानो फैसा नालाय लोगोफोर। बिदि आरोना, बिदि खालामनो हायो लोगोफोर। नोंथांमोननो देखायबाय आङो बोरै गेलेयो, बोरै उइद्र' खालामो। दे होमबा गाइसमोन, नोंथांमोनाबो ट्राइ खालाम। 50 रुपिस ओरैनो मोनगोन। आरो रेफार खालामनानै आइफन देरहा, KTM बाइक देरहा, बिदि आरोना लोगोफोर। बेथ' फ्रिसो नालाय लोगोफोर, रावनोबोथ' फैसा सोलायनाङा लोगोफोर, फैसा मोनग्रोयोसो बेयाव। होमबाथ' बयबो हाबगोन ना लोगोफोर। बेसेन ट्रिसन नालाय मा ओरैनो मोनगोन नोङो साननै सानथामावनो। 100 जनबो नों मोनलांगोन लोगोफोर। 100 जनबाथ' नोङो KTMखौनो मोनबाय लोगोफोर। 50 जन सोनो हाबाबो नोङो नै 50-60 जन सोनो मोनबाबो नोङो आइफना मोनबायानो थागोन लोगोफोर। अफार फैबायानो थागोन नोंनाव। अफार माने नोङो चान्सखौनो मोनखागोन। बेयाव दंखाजोबो ना, दहाय देखायनाय आङो। नोंथांमोनाबो नायबावबानो जाबाय। नै 50 जनाव 100 जनाव KTM मोनगोन, बिदि आरोना। दे होमबा गाइसमोन, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों खोन्थाहरदो। आरो साबस्क्राइब खालामनानै लादो, लाइक खालामदो। दे होमबा गाइसमोन, उनाव लोगो मोनलायगोनलाय।